हेलो लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो फटकआव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं दिनै मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैबाय थागोन। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बिखा खामो। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबाय जानो हागौ, थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ आपडेट खालामनानै होफिनबाय। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे बिखा खामो पार्ट 15खौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। लोगोफोर बे भिडिअनि मेन रल एक्ट्रेसआ सोलायबाय होननानै नोंथांमोना बयबो मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर बे भिडिअनि कास्टआनो जादों नवामानि फुंखां उदांस्रि अमृत मनीषा। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नायनो हागोन। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर बे भिडिअनि स्टोरी स्क्रिप्ट एन्ड डिरेक्शनानो जादों सुबरना बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना नैबे फुल भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नायनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव नैबे गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन। लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेल एसबी भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना इउटुब चेनेलाव सार्च खालामनानै नायब्लानो नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै हैदो। लोगोसे बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबै लाबोनो नाजागोन। लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन लोगोफोर।